बेनो फोरमान बेयावनो मोनथिनो मोनोदि बे बारनि फैबाय थानाय एमएलए इलेक्शनाव फैलास जे बरगयारी सारा मानास विधानसभा बियाबनिफ्राय देरहाखाबाय। देरहानाया खाथां आरो देरहाखानायखा। जोंनि मानास विधानसभा बियाबाव इउपिपिएल दोलोखौ फेजेननो हानाय रावबो जोनोम जाथ'वाखै। जेसेबां स्ट्रं पार्टियानो फैयाथों मानो आरोबाव 20 बोसोर जुजिबावनांगोन। हेलौ मानगोनां रायजोफोर, नै नोंथांमोननो बिराद मोजां आपडेट लानानै फैलायबाय। दिनै 41 नं मानास विधानसभा बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि फैलास जे बरगयारी सारखौ बियाबनि मानसिफोरा ओरैबायदि बरायदों माने मानसिनि दोहौ दैबाना बायदि ओरैबायदि लोब ओंखारबोदों फैलास सारखौ बरायनो। बेनो फोरमान बेयावनो मोनथिनो मोनोदि बे बारनि फैबाय थानाय आसाम विधानसभा एमएलए इलेक्शनाव फैलास जे बरगयारी सारा मानास विधानसभा बियाबनिफ्राय देरहाखाबाय। देरहानाया खाथां आरो देरहाखानायखा। जोंनि मानास विधानसभा बियाबाव इउपिपिएल दोलोखौ फेजेननो हानाय रावबो जोनोम जाथ'वाखै। जेसेबां स्ट्रं पार्टियानो फैयाथों मानो आरोबाव 20 बोसोर जुजिबावनांगोन। मानो होनब्ला नोंथांमोना नायदो बिपिएफआ जाबायदि केन्डिडेटखौ होनानै होबाय। बे थानेस्वर बसुमतारी ना मा होनो, गुबुन समस्तिनि सालानि नाखौ होनानै फैबाय। सोर सिनायो बेखौलाय? फाग्लानो बेनोलाय सोर भट होनो? बिपिएफनि सापर्टारफोरा दाखालि जा जोसिबाय, जोख्रुबबाय, बुफाय बुसि सावजोब्बाय। फाग्ला जाबायदि केन्डिडेटफोरखौ मोजां केन्डिडेटफोरखौ होआखिसै, बे आंगु पांगुखौसो होना होबाय। आरो बे फाग्ला गोदाव सोराव डक्टर कमल बड'साया देरहागोन बे? देरहागोन बे? उदां बिजाथि गसंदों एकदमबारे बेखारलै। थाखा फैसाफोरखौ मानो बरबाद बेयाव गारनो सानदों? फाग्लायाबो देरहाया बे। जिंदाबाद